दिनै गोजोनथाव रादाब होनना बुंनांगोन दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय 14थि 3 बोसोरारि जथुम्माखौ गरायसर हालामाव जों खुंनो थाखाय रेडि खालामदों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय। दा जोङो ओरैबायदि मोनसे दिनै रायदाव आफादखौ दाफुंनानै लानो हाबाय। दा बेवहाय गासै रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोना जिल्लानि सिङाव थानाय बिबानगिरि बियाब आफादनि बिथांमोना फैदों आरो जों दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिरि आफादगिरिनि दैदेननायाव जोङो दिनैनि बे मावफुं मेलाव आरो बे रायदाव आफाद दानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों। गमामायैनो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा फैबाय थानाय जाटा मिटिं सेसन प्लानेल कनफारेन्सखौ जोङो सानथाम सानब्रैनि हाबाफारिजों जों खुंफुंनो थाखाय थियारि 2027 मायथाइनि फेब्रुवारि दाननि जोङो फार्स्ट उइकआवनो जोङो बेखौ खुंनायनि लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय जोङो बाथौ धोरोमखौ फोसावनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ जों मुलुगनां खालामनो बाथौजिम खालामनांगौनि दा जोंनि सोलोंथाइ हारिमु राव थुनलाइ आसार खान्थि जों बर' हारिनि गेजेराव जोङो गोसार होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा अरायसम खामानि मावबोदों आरो बेखौनो दिनै गरायसर हालामाव जों आरो बेनिख्रुइ फैबाय थानाय समफोराव जाबायदि खामानि मावलांनांगोन बाथौ धोरोम थांना थाब्लासो बर' हारिया थांना थागोन। बे जों बर' हारिनि बयनिबो खुगा खुगा बियो दिनै जों गोदानै बाथ्रा बुंफिननांगौ बियो। बेनिखायनो जोङो दिनैनि जों मावफुं आफाद हिसाबै जों दाफुंनानै लादों बानजाय आफादनि जा बे भिक्टर कुमार दासखौ जोङो चेयारमेन होनो हादों आरो जों वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै बिन'द नार्जारि आरो जोङो कनभेनर हिसाबै जोङो धनन्जय बसुमतारी बिथांखौ जोङो दिनैनि समाव मोननो हादों। गमामायैनो बिथांमोननि गोख्रों नाजानायाव बे फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै रंगिना संगिनाजों जोंनि बर' न'खर जोंनि हारिमु दिन्थिफुंनाय गौमा आर'ज आरो जों सानसुमैफोरखौ लानानै बर'नि सानसुमैफोरखौ लानानै बेहाय गिदिरथार मोनसे जों धोरोमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ लानो सानदों। दिनै सानजा तामुलपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय नैबे जोंनि गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जोंनि गोथार थानसालियाव जोंनि फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जों दिनै फैबाय थानाय 2027 मायथाइ फेब्रुवारि मासनि गेजेराव जोङो खुंनो थाखाय जों माखासे दिनैनि समाव बियाब गौथुम हिसाबै आरो लोगोसेनो जिल्ला आफाद हिसाबैबो आरो दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुम अल बाथौ महासभानिफ्राय माखासे दैदेनगिरि बिथांमोना नैबे जोंनि बियाब गौथुमनि थानसालियाव बाहागो लाफैनानै दा मोनसे फैबाय थानाय 14थि 3 बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जिहेतु गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि बिखायाव 2027 मायथाइ फेब्रुवारि मासाव खुंनो थाखाय दा मोनसे दिनैनि सानाव बानजाय आफादजों मोनसे गोख्रों बानजाय आफाद दानो हाबाय। दा बे बानजाय आफाद दानायाव जोङो जिल्ला आफादनि जानानै जोंनि बे गरायसर हालामनि जोंहा गुबुन गुबुन बर' हारि माहारियारि आफादफोरनि बिथांमोनखौ जों हांख्रायनानै लाबोदोंमोन। बिथांमोना बाहागो लाफैदों। जेरै जोंहा बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जोंहा बर' हारिमु आफाद गोबां आफादफोरा बेवहाय बाहागो लाफैनो हादों। दा ओंखायनो जों बिथांमोननिसिम गरायसर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा आं सानो जोंनि जाफैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 14थि 3 बोसोरसालिया जथुम्माया जों बयबो जिहेतु 2027 मायथाइनि फेब्रुवारि मासनि गेजेराव जानो थांगासिनो दङ नङा होमबा? बे समाव गोजां बोथोर दा खोथाया जाहैबाय मानगोनां रायजो जानोथांमोन जों मिजिंथियो जों खुलुमहरो जों खावलायहरदों जाहाथे जों बयबो जोंनि गरायसर हालामनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो खौसेयैनो जोंनि बर' हारि माहारियारि बर' हारिनि आफाद जेरैबायदि बर' फरायसा आफाद जोंहा बर' थुनलाइ आफाद जोंहा बर' हारिमु आफादनिफ्राय लानानै
बिसेस भाबै जोंनि नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय जा सानजा तामुलपुर जिल्ला बे सानजा तामुलपुर जिल्लानि गासै 7टा आनसलिक 14थि 3 बोसोरारिनि जा दुलाराय बाथौ गौथुमनि माने कनफारेन्स जानो फैबाय थादों बा थांगासिनो दं बे बिखौ लानानै मानगोनां दुलाराय बाथौ गौथुमनि जा माने बिथोनाव सानजा तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनि गरेस्वर आनसलिकनि दिनै नैबे गरेस्वर आनसलिकनि जा बाथौ थानसालि सिङाव जा माने बानजाय आफाद दानाय जाबाय बे बानजाय आफाद दानायाव आंखौ नेहाथारि लानानै जोंनि जा गरेस्वरनि MLA मानगोनां पेटु कुमार दास बिथांखौ आफादगिरि आरो लोगोसे बिनोद नार्जारिखौ मावफुं आफादगिरि लानानै बानजाय आफाद बा रायदाव आफाद मेन कमिटिखौ लानानै 15 माने दालाइसा माने मावफुं आफाद दानाय जादों। गिबियावनो बाथौ मानगोनां बाथौ दैदेनारि बिथांमोननिसिम आं धन्यबाद जासिबाय, गोजोननाय जासिबाय, हामलायनाय जासिबाय। जोंखौ दिनै माने बानजाय आफाद दाना होबाय। बे बानजाय आफादाव जोङो रिसेपसन हिसाबै मावनो गोनां बहुद दायित्व थाबाय।